दे अमा राजा नांनोबा नांनो होननानै बुंखा। ओइ, आं हिनजाव मानसिफोरजों नाङाब्रा, आं हौवा मानसिफोरजोंसो नाङो। हिनजाव मानसिफोरखौ अनोसो आं। भार जाय नोंनि अननाया, नोंनि अननायखौ नाङा दे, बुलायनोसै। ओइ दुमफाव, आं हिनजावफोरनि मोदोमाव आखाइ थिखोआ होनबायना, मा बुजियालै? दे, नोंहा हिनजावफोरनि मोदोमाव आखाइ थिखोनो हायाबा आंथ' हायोना नोंनि खर'खौ देखावनो। ओइ दुमफाव, बारा जाबायलै नोंना। नोंना एसे खम जाग्रो, बेनिफ्राय आंखौ बुं। साला हिनजाव खुगा बायदि खोथा एरथिंग्रा, बिनिफ्राय बैथिं, बैनिफ्राय बैथिं, नारद मुनि साला। मा फोरमान दं आं खोथा एरथिंदों होननानै? दालाय नों हिनजाव खुगा नङा, अमा राजा, दावदै गला खुगा जिल्ला। गामियाव खिन्थाजोब्बाय नालाय, दा बयबो मिथिजोब्बाय, दा नोंनो खिन्थादों। है, खारस'नो थांग्राफोरखौ मिथिहोनांगौबो। साला बिमाफोरा एसे बुंबानो खारस'नो थांनायाव गोदाव सोरावनो। बिदिखौ निउस चेनेलाव ब्रेकिं निउस खालामनानैसो होबावनांगौ। ओइ अमा राजा गुन्दा, नोंखौलाय नोंखौ थैनो थांनो नागिरनायाव, हा, थैनो गिनायखौ जों निउसाव होदों नामा? फेसबुकआव हेगारदों नामा, हा? आइ, हिनजावफोरनि खुगाबाथाय थांखांनाय बाथ्राफोरखौ खुस्रा खुस्रि दिहुनफिनजोबोलै। माथो फैसा खुस्राफोरखौ ओरैनो औवा हासुङाव सोनानै दोनाथ', हा, थिंख्लियाव सोना दोनाथ' नांगौ जाबा बुख्रुबनानै दिहुनफिननो। बिदिनो आङो नांगौ समाव थांखांनाय खोथाफोरखौ बुरखांफिनो आं। ओइ दुमफाव, साला लोदोगालि। अमा राजा, नैबे दुमफावसो, मिथिबाय? जानला मानला दुमफावखौ फेजेननो हाया नों। बा, माथो अमा राजाजों अमा रानिजों नांलायगासिनोलै, उरलायलायगासिनो। ओइ गथ', मा जादों नोंसोरलाय? अमा राजाजों अमा रानिजों उरलायनायखौ नायदोंब्रा। ओइ गथ'फोर, थां, न'आव थांनानै गाइखेर लोंहैथां। नोंसानि मोसौ गायखौ हर होमबा, सामफ्राम गाइखेर सेरनानै लोंबाय थागोन आं। ए, उल्थासो दा नों सोबागोन आं। देलाय सोबालाय, नोंखौ सोबाखै नामा? ओइ गथ'फोर, गेदेर मानसिफोरजों बिदि नांलायनो हामा, मिथिबाय? उन्दै होननानै मानोथो एदावना लायोलै? ओदोलाय जोंहा पार्कआव सिख्ला सेंग्रा खुदुमलायनाय नायनांगौआ, थुदो। दानि जुगनि गथ'फोर मा होनबावनो। नोंबो मालाय गथ'फोरनिख्रुइ खम नामा? आखला माथो देरबाबो सोलायनो रोङा, हाबा जाखांबाबो दाबो गावखौनो सेंग्रा बायदि मोनना लायो। ओइ, हाबा जाबा नोंखि बोराय जायो सोर खोन्थानायलै हो? सोर खोन्थानाय? आं खोन्थादों, आं। बांद्राय बाराव बिरबाय दै दुमफाव, मिथिबाय? मोदोमखौ बिराद रेजें जानाय बायदि मोनदों नामालै? नांबा नांनो होनखा होनबायना। बा, अमा राजाजों अमा रानिजों उरलायलायगासिनो माथो। र' फिलिम बानायनो आं। आइ, मा सिरि सिरिलै? दे नांलायफिनदो। नांलायनाय नायनो लुगैदोंबा सिगाङाव टिकेट दानग्रो, मिथिबाय? टिकेटआ हर दे, टिकेटआ खिथिग्रो। ओइ सन्थला, गुदि मिथिया बिजौ मिथिया, माबा मोनसे जादों होनबानो एकदमबारे मबाइल दिहुनगोन आरो हा भिडिअ खालामगोन, ओमफ्राय फेसबुकआव ससियेल मिडियाआव हेगारगोन आरो बिराद मोजां मोनथारो नामा बिदि खालामनो? आङो फेसबुकआव हेगारालै, स्टेटास दोनगोन आं। ओइ सन्थला, फेसबुकआव होबाल' भाइरेल जायो बे नङा, स्टेटासआव दोनबाबो आजिखालि शेयार खालामनो हायो, मिथिबाय? नोंखौ मा होनबावगोन आं, गाव जाम्बाखायनो बेलेगखौबो जाम्बा सानो। बारा माथा मारिबाय थाया बेफोरखौ। लोंनो जानो नोंसोरबायदि मानसिनि नांलायनाय नुबानो गोजोन मोनो आं। ओइ मा? बिराद गोथावना नांबावगौ नामा? ओइ, आंबो गान्धिजिसोब्रा। सोरबा फारसे खावलायाव सोबाबा फारसे खावलायखौबो जासिना होनांगौनो। आচ্ছা बारु, थाइबानि लारु बिदिसो होमबा। एले ए बेले, ओइ बेखौबो लाबाव आरो बेखौबो। ओइ अमा राजा, मोनदों होननानै मा धल दामनाय बायदि दामगासिनोलै? बाखै महात्मा गान्धीखौ फल' खालामदोंनो सन्थलाया। फारसे खावलायाव सोरबा सोरबाबा फारसे खावलायखौबो जासिना होगोननो, बेनिखायनो आं जासिना होनायावनो बुबायब्रा। बेयावलाय आंनिलाय मा दाय? आंनि दाय गैयालै। नोंनिलाय जेबो दाय थाखाया दा? औ ब्रा, नैबे अमा राजानाव जेबो दाय थाखाया, मिथिबाय? नैबे आखायासो मावो गासिबो खामानिखौ, आं मावा। बांद्राय जाबाय नामा नोंना अमा राजा? ओइ नारजि बुदां, बारा जादों खम जादों बेफोरखौ नों हिसाब लानाङा, मिथिबाय? नोंनिखौनो हिसाब लालाय। मा जादों नों दिनै? हा, माथो मोखाङालाय गोसोम सोम, मा जादों? मा जादोंसो होननानै बुंदों, सब गासिबो नोंनि थाखायनो जादों, मिथिबाय? थाङै थुङै थाङै थुङै नैबे अमा राजाल' दाय जायोलै। हा, आं मा खालामदोंलै? आं मा खालामदों? हाफांनि खोथाखौ गामियाव सोर खोन्थानाय? नोंनोथ' खोन्थादों अमा राजा। ओइ, बेफोर खोथाखौ खोन्थायाबाबो हारसिं हारसिंनो खोनालाबायोलै, बारजों बिरलांजोबखायो बेफोरखौ। आंखौ दाय हमनानै लाब गैयाना नों। नोंनि थाखायनो हाफाङा आंखौ इगनर खालामगासिनो, फनबो थिखांला, मेसेजबो खालामला, सेस फेसबुक थेसबुक गासिबो ब्लक खालामजोब्बाय। दुमफाव, हायोबा एसे बुजायना होलाय हाफांखौ। हाय अमा नादारायनांसिगौ आंहा, उनाव जाबाय थागोन बेफोर। आरो अमा राजा, दिनै गबाय नों, नेक्स्ट टाइम नोंखौ बाथोन देगोन आं, मिथिबाय? मा होनखो? हाफाङा नोंनि फन थिखाखै? खुसिना नों बिराद? हा अमा राजा, आं खुसि नंगौना नङा मिथियालाय, जायखिजाया माथो खुगायानो लोमनो रोंला आंना। फेबिकल आथाजों सिथाबना होगोन ब्रा। थांलाय थांलाय लायलाय, फेबिकल आथाखौ दानो सिथाबना होखानि, बांद्राय जादों बिनि खुगाया। नोंसोर अमा राजाजों हारसिं हारसिं जुजिनो हाया नामा हो? लोगो नांलायनानैसो नोंसोर आंखौ गादबनो नागिरो, साला गोहो गोलोन्दांफोर। धैत बुरबक, नैबे अमा राजाजों जुजिग्रा नोंसोरखौ आङो थैनि दै मोनलों होजोबगोन। आं नोंसोरखौ मोदैनिफ्राय थै गहोजोबगोन आं नोंसोरखौ साफा साफा साफा। हाफां आरो नारजि बुदांना जागायजेनबाय। एबार सोरखौ, एबार सोरखौ? मालाय आंनिथिं मा नायदों, अमा राजा? एबार नोंनि फाला, नोंनि मेगननिफ्राय थै बोहैहोगोन आं एबार। मा गिलु बालु खोथा बुंदोंलै? आंलाय मा मावदोंब्रा? दाखालि बादुला बादुलि सकआव आंखौ नोंसोरो खम ज' लोगो नांनानै एदावदोंमोनलै। बेफोरनि मादाव नोंबो सासेमोनब्रा। नोंबो गवाब्रा, नोंबो गवा। स' बेनिखायनो आंनिफ्राय बेसेबां हायो एसेबां बारग'नो नाजा, मिथिबाय? बे खेबाव नोंसोरखौ रावखौबो गारनायाव गैया। लु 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 ला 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 ला, खिनो ओंखारो गुदुं गैया। ए अमा राजा, माथा फाग्लालाय मा खालामगोनलै बेलाय आंखौलाय? बादे, बेखौसो गिनानै थेर थेर हासुगुलाया माथो आं। नारजि बुदां, मानो आंलाय नारजि बुदांखौ बावगारनो सानबाबो बावगारनो हायाखै। ए, बेयावसो जिरायनानै दंबाय दङ। थां जलदि, माया लांनानै मिलाव सौनानै लाना फै। थां, अमानो आदार होनो गुन्दै गैला आंहा ओरैनोबा। ओइ, माइ मिलाव आं हैया मा लासिं सिंनो आंखौल' थिनो। ए हना, खास'नाय नोंखौबा लाजियाखैमोन, दाबा खामानि थिननायखाय लाजिदों। जलदि थां, थांनानै गुन्दैया माबा लानानै फै। थां, मायाबो लाना फै, गुन्दैयाबो लाना फै। लासिं सिंनो, मालाय सिख्लाफ्रा मालाय देलाय मालाय पार्लाराव थाङो, हाथाय बाजाराव थानाय मम' जायो। आंहा साइकेल बोराय लानानै मिलाव माइ हैनांगौ। आयु, लासिं सिंनो। आयौ आयौ आयौ, लासिं सिं, मिलाव माइ हैलायलायनाय थैखासिगोनसो आं। बे बिमाजों सिगां एसे नांलायनो हायोमोन, दा खारस'नो लाहैफ्लांना लानानै न'आव थाफैफिननायनिफ्रायनो बिमाखौ जेबो होनो हाला। आयु, माथो खारसन फाग्लिसो। ओइ, नोंलाय माथो खारस'नो थांनाया लाखिजायाखैनोहाय? मानो लाखियासै नोंखौ? सोर खोन्थानाय आंखौ खारस'नो थांदों होननानै? आं थाङाखै। मा लाजिलायबावो। आखौबा लाजिगोन आं मानोबा। बेनिफ्राय माइ सौनो लाबावलायनो नागिरदों नामा? गावनि जानाय उदैखौ सुफुंनो थाखाय खामानि मावाबा नोंसोर बायदि उदां उदां बेरायगोन नामा? खारसन फाग्लि। हौवाजोंबो लाखिजायासै। जेरावबो आंखौ बिदिल' बुंबाय थाथारसै माथो। हाफां, मानो एसेबां खुसि, अमा राजा? बोरै मोनदों हो खारस'नायनि मस्लाखौ? ओइ अमा राजा, सावलुन जाला, गामियाव गासैनोबो खोन्थाजोब्बाय ना नों हायो। नैबे अमा राजाजोंखि आंबो सानसे समाव नोंखौ नायफिनगोन, मिथिबाय अमा राजा? आंखौ नायबाथ' मोजाङानो दुगैना थाखागोन आं साफानो। सिरिथा नों अमा राजा। बेसेरा हाफां, ला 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 लु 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 लु। हाबाब, मानिफ्राय मा जालांखो हाफां? खारस'नायावबो लाखिजायासै, बिमाजोंबो रायजाबाय थासै। हाबाब। स' दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय। बिनि नेक्स्ट भिडिअखौ जों थाबैनो लाबोगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव। स' बाय बाय लोगोफोर।